नै प्लास्टिक गाइखेर नायनो बायफोर नै पनिर बानायबाय बेहायनो मिथिबाय नै पनिर गाइखेराथ' बिदि जायाना लावजोबबाय नै लावजोबबाय नै गाइखेर मोजां बिदि जायाना गाइखेर मोजाङा बिदि जायो नै पनिरा बिदि जायो सोरबा पनिर बानायदोंमोन आनैया नैबेलाय आनैया दाना जि मोजां थाव होलायनाय से फानो लावो नै फानजायो फाग्लासो बिदि जायो आं दिनैसो नुफैबाय नै गाइखेराबो बिदि प्लास्टिक ओंखारनाय प्लास्टिकनि गाइखेरखौ नै आयै नै मैसो बिबु बायदिसो बेखौ जानांगौबा मा जागौ नै गाइखेर जाबाय नै लकडाउननि पनिर नायलाय जि मोजां थख' हालायलायबाय आं नायलाय पनिरा बिदि जायो एवबाय आं फ्राम सामब्राम आरि होनानै मिगि मस्ला होलायलायबाय आं नै जेसे फानो एसे दुरुंसो हासिगोन बे दुरुं जेबो होआ मा होनांगौ आं लावलाय बाथानांगौ ओमफ्राय मारै आं जानो होननानै एथ' मोजां सामब्राम पियाज नायनाय बेनो सिथारजोबनाय नायदो रायजोफोर नाय माबा बायदि मोदोमबावबाय भिडिअ होग्राया बे गाइखेर जाबाय बे पनिराथ' बिदि जायाना गावसायोसो थख' गावसायो होमबा पनिरा बिदि लावलाय लायाना ओइ मानसिफ्रा मा लोंनाया मा जाखो दा ओमफ्राय बे गाइखेर लोंनायफ्रा सिथाबखाया नै आखायाव नङा गाइखेर लोंग्राफ्रा मा जानांगौ ओमफ्राय दा गाइखेरखौबो बिदिनो खालामनानै फानो गाइखेरनो पनिर बानायदोंमोन पनिर बानायनाया प्लास्टिक ओंखारबाय नै सोमोनांदों बयबो रायजोफोर केमेरामेनाबो आथा खान्थाल आथा बायदिसो खान्थाल आथा नै गाइखेरा बिदि पनिर मा खालामो गाइखेरा गावबायब्रा फ्रिजआव दोनबाय गावनायखौ पनिर बानायबाय सरनानै ओमफ्राय मोजां थख' जाबाय दा थावजों जानो होनना फ्राम एवबाय नै प्लास्टिक हारसिं प्लास्टिक गलिजोब्बाय अमा बिबु फोराननायसो जाबाय माबा मैसो बिगुर प्लास्टिक जाजोब्बाय गाइखेरा खिट जाबोबायना एसे फोलावबाव फादो ओरै देखायहरदोरा बयनोबो देखायनांगौ नै खिना हरदोलाय बाल गेटाव हगारसै हगारनांगौ गाइखेरखौबो जानला मोनला लोंजायाना गाइखेरा माबायदि जायो नुबाय आच्छा बे मामोन गाइखेर मानि गाइखेर बियो मोसौनि गाइखेरमोन पनिर बानायनो होननानै पनिर बानायदोंमोन आङो दा पनिर जानायखाय सिथर हानानै एवनानै जानो होननानै बानायबा दाना सारायावनो गलिजोब्बायसो सालायाव गलिजोब्बाय औ बियो नुनायाव गाइखेरमोन गाइखेरसोमोन दाना उनाव जेब्ला फुदुंबाय अब्ला गावनानै बिनि माबाखौ गावनायनि बिगाबखौ आहा पनिर बानायनो नागिरबाय औ बानायबायानो आरो जाबाय पनिराबो गथा बेनिफ्राय दाना दिनै अखानायै जानो होननानै एवबा सारायाव गलिजोब्बायसो प्लास्टिक बायदि नंगौ आच्छा होमबा बियो प्लास्टिकनि माबा गाइखेर औ प्लास्टिकनि गाइखेर दे दोनलाय हायाव दोनलाय रायजोफोर खुब साबधान गाइखेर लाखिनाया नाय बियो एकदम प्लास्टिकनिसो गाइखेरा साबधान गाइखेर लाखिनाया खुबनो 2 नाम्बार डुप्लिकेट ओंखारबाय बियो नाय एकदम बियो लकडाउननि गाइखेर लकडाउनाव बियो फानदों मानसिफ्रा खिन्थु मानसिफ्रा जानोब्ला लाखिनाङा बियो प्लास्टिकनिसो नै साबधान गाइखेर लाखिनो रायजोफोर मोनसे दानो प्रमान मोनबाय नै खोब बियो डुप्लिकेट नोंथांमोना गाइखेर लाखिनो साबधान जादो बियो प्लास्टिकनिसो एकदम प्लास्टिकनिसो नै नाय एकदम बे फुरा प्लास्टिकनि बियो जेब्ला बेखौ फुदुङो अब्ला बे फुदुंनाय लोगो लोगो बियो एकदम प्लास्टिकसो ओंखारबाय खिन्थु बेखौ फार्स्ट नुनायाव बियो एकदम गाइखेर बायदिमोन जेब्ला बेखौ फुदुंदों अब्ला फुदुंनाय लोगो लोगोनो प्लास्टिकनि ओंखारबाय खुब साबधानसै गाइखेर लाखिनो थाखाय रायजोफोरखौ साबधान होनाय जाबाय हामबायसै।